NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारिया मालासेनिफ्राय उदां अख्राङाव फैगोन। रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन NDBफ्रा जेलाव थानायफोरनि थाखाय दुलाराय बर' फरायसाफ्रा मा खामानि मावदों आरो मा गोख्रों थांखि लागासिनो दं। बिनि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि माखासे मानि गोख्रों बाथ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों दाबि जेलाव थानाय बारग' NDBफोरखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनो नांगौ। जेलाव थानाय NDB सेन्ट्रेल जेलाव थानाय बिथांमोनखौ उदां खालामनायनि बाथ्राखौ जों दाबि दैखांदों। NIA नि 60 जन बिथांमोननि केसखौ दिल्लीनिफ्राय स्टेटआव लाबोनायनि खोथाखौ जों दाबि दैखांदों। लोगोसे मुंख्लं नखरफ्राबो थाबैनो 600निबो बारा मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रां सरकारनिफ्राय मोननो हासिगोनखौ मिन्थिदों दिपेन बर' बिथाङा। 678 लास्ट फेजनि माने जायफोर ट्रेन केडार जायफोर माने सिनियर मोस्ट केडार लिडार बिथांमोननि रिहेबिलिटेशना फाइनान्सआव दङ, अलरेडि एप्रुभेल जाबाय। डिसेम्बरनि सिगां बिथांमोना 4 लाख थाखाखौ मोनगोन होननानै मैया CMआ क्लियारलि जोंनो बुंबाय। लोगोसे BTR गोरोबथानि दफा बायदियै थाबैनो BTR बायजोनि बर' गामिफ्रा BTRआव सोसनजाबावगोना रोखा आरो गामि सोसननायफ्रा लेहेम जानायखौ जों गनायनो हानाय नङाखौबो गोख्रों बाथ्रा बुङो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। एनादार जोंनियाव 628 गामि दंबावो। 305 माने FRC भिलेज आरो माखासे रेभिनिउ भिलेज आरो माखासे जोंहा माने फरेस्ट भिलेज। लोगोसे BTRनि खोलाहा दरं, कामरुप, नलबारि, बरपेटा, बङाइगाव, धुबुरी बे खोलाहा 94 डिसपुटेड 2003नि BLT एकर्डनि समाव जे 95 डिसपुटेड दंमोन बिनिनो 94 जोङो सेलेक्ट खालामदों। मोनसे गामियाव अलरेडि हाबखाबाय। दा बेखिनि टटेल 628खौ जोङो जमा होनानै एनादार जि माने इनक्लुजननि जि खामानि बेखौ स्पिड आप खालामनांगौ होननानै जों खावलायदों। आरोबाव 5.3 दफा बायदियै BTR बायजोनि बर'फोरनो फरेस्ट लेन्ड एक्ट बायदियै हानि मोनथायखौ होनांगौखौबो बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथाङा। जायखिजाया BTR गोरोबथानि दफाजोंनो जेसेबां जेलाव NDBफोर दं बिथांमोनाबो थाबैनो जेलनिफ्राय उदां जानांगौनि थाखाय एबसुआ थांखि लागासिनो दं होननानै फोरमायो। बारग' NDBफोरनि साफ्रोमबोनि केसफ्राबो थाबैनो जोबगोनखौ रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खोथा होदों होनना बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथाङा। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि 10 मोनसे डेलिगेसन टीम आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्म आरो लोगोसे मन्थ्रि रनज पेगु दंमोन, डक्टर रनज पेगु, लोगोसे चिफ सेक्रेटारि, एडिशनेल चिफ सेक्रेटारि, प्रिन्सिपाल सेक्रेटारि गासै डिपार्टमेन्टनि आरो ADGP दङमोन। गासै गभर्नमेन्टनि फुल टीम 2020नि जि बड' पिस एकर्ड बे गोरोबथानि 3.1निफ्राय जागायनानै 10.2 सिम जिखिनि जोंनि दफाफोर दङ बिनि सायाव कमप्लिट रिभिउ मिटिं जायो आरो बे रिभिउ मिटिंआ प्राय 1.5 घन्टा 6:30 बाजारनिफ्राय 8 बाजासिम सोलिदों। गाहायै बे डिस्कासननि गेजेरजों जि 41 आरो 19 60खान गामि मैया फाइनाल अर्डार WBD डिपार्टमेन्ट आरो दाख्लैबावै GAD डिपार्टमेन्टनिफ्राय ओंखारबाय राज्यपालनि नटिफिकेसना, बे 60खाना कमप्लिट जाबाय। एनादार जोंनियाव 628 गामि दंबावो। 305 माने FRC भिलेज आरो माखासे रेभिनिउ भिलेज आरो माखासे जोंहा माने फरेस्ट भिलेज। लोगोसे BTRनि खोलाहा दरं, कामरुप, नलबारि, बरपेटा, बङाइगाव, धुबुरी बे खोलाहा 94 डिसपुटेड 2003नि BLT एकर्डनि समाव जे 95 डिसपुटेड दंमोन बिनिनो 94 जोङो सेलेक्ट खालामदों। मोनसे गामियाव अलरेडि हाबखाबाय। दा बेखिनि टटेल 628खौ जोङो जमा होनानै एनादार जि माने इनक्लुजननि जि खामानि
बेखौ स्पिड आप खालामनांगौ होननानै जों खावलायदों बिथाङा मोननैसो टेकनिकेल उसुबिदानि बाथ्रा बुंदों टेकनिकेल माने मेटारनि बाथ्रा बुंदों उसुबिदानि नङा आरो बे टेकनिकेल मेटारखौ रिजल्भ खालामनायनि गेजेरजों पलिटिकेल लेभेलाव मानगोनां जयन्त मल्ल बरुवा आरो पीयूष हाजरिका बे सानैनो दायित्वखौ न्यस्त खालामदों बिनि गेजेरजों गामि सोनायनि प्रक्रियाखौ कन्टिनिउ खालामनानै बुंदों आरो जों कुनु कारनाव जोङो माने लेहेम जानायखौ जोङो माने कुनु कारनाव लुबैया बे स्पिड आप जानांगौ बेजों लोगोसे जोंहा साथिखान समस्ति बारायनांगौनि बेलायाव WBD डिपार्टमेन्ट हम डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ इन्डियानो बिथांमोना लिरहरबाय आरो बे साथिखान माने एक्सपानसन अफ माने सीट एन्ड डिलिमिटेशन अफ माने BTR बेखौ खालामनायनि उनाव आल्टिमेटलि BTR काउन्सिला मोनसे मर्यादा मोनगोन दा बेजों लोगोसे माखासे बेयाव दफा दंबावोमोन कार्बि आंलंनि इस्यु बेखौ रिजल्भ खालामनायनि फाइनाल स्टेजाव दङ होननानै बिथाङा बुंदों हम मिनिस्टार अमित शाह बिथांजों रायलायदों कार्बि काउन्सिलनि चिफ तुलिराम रंहां बिथांजों रायलायदों माखासे कार्बि लिडार सिनियर लिडारफोरजों बिथाङा सावरायदों होननानै जोंनो फोरमायदों 5.3 आव जोंहा फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथ हजाय कार्बि आंलं आरो गवालपारानि बर'फोरनि हा हु मोननायनि जि बाथ्रा बेखौ लानानै जोङो डिटेल डिसकास खालामदों आरो बेखौ कन्टिनिउ खालामगोन होननानै बुंदों NGT नेशनेल ग्रीन ट्रिब्युनेलाव दिलीप नाथ बिथाङा केस होनानै दोनदों खिन्थु होनायनि खामानिया कन्टिनिउ जागोन आरो बिश्वनाथाव 1719 जि लास्ट स्टेज दङ बेखौ कमप्लिट खालामनो थाखाय डिसिखौ चिफ सेक्रेटारिनि गेजेरजों रायलायनो खावलायदों आरो सनितपुराव जेसेबां हायो 1300 दंबावो बेखौ होनो थाखाय बिथाङा डाइरेक्सन होदों फारसेथिं बर' कसारी काउन्सिलनि जि समस्ति डिलिमिटेशन आरो गामि नटिफिकेशन बे बेलायाव राभासन काउन्सिलाव एसे जेंना नुजादों बेनि थाखाय आरसु एबसु जइन्ट डिसकासन खालामनायनि खोथाखौ मैया सिद्धान्त लानाय जादों आरो बिथाङा टंकेश्वर राभाजोंबो डिसकास खालामगोन होननानै बुंदों एमिकेबल सल्युशनखौ जों लुबैदों जाहाथे बर'नि अधिकार राभानि अधिकारा बेयाव इन्टेक्ट थायो ट्राइबेलनि अधिकारा दा बे गासै खोथाखौ रायलायनायनि उनावबो 6.3 BTRनि सुक्ति बायदियै स्कुल प्रभिन्सियलाइजेसननि जि मेटार दङमोन कलेजखौ 10 खान खालामबाय कलेजा दंबावो हाई सेकेन्डारि हाई स्कुल LP ME दङ जों बुंदों जे ब्रह्मपुत्र गेस्ट हाउसआव 2023 आव जि मेटारखौ बिथाङा कमिटमेन्ट होदोंमोन हाई स्कुल आरो हाई सेकेन्डारिखौ खालामनानै LP ME खौ खालामहैनायनि बाथ्रा बेखौ कार्यकरि खालामनो थाखाय बिथांखौ खावलायदों बिथाङा बुंदों जे कार्यकरिखौ खालामगोन किन्तु एसे फेस मेनाराव लांगोन होननानै बुंदों आरो 2025 नि मार्च दानाव आसाम नाङैनो प्रभिन्सियलाइजेसन एक्ट मोनसे सरकारा लाबोनायनि थाखाय परिकल्पना खालामदों होननानैबो जोंनो फोरमायदों दा जोंनिया जाबाय निट बेस आरो एकर्डनि बेसआव खालामनांगौ NDBनि रिलेटेड इस्यु दङमोन 592 परियाला मार्टियार परियाला एक्सग्रेसिया मोनबाय 628 मार्टियार परियालनि एक्सग्रेसियानि थाखाय दायो मोनसे रेडिमेड लिस्ट खालामबावदों हिरेननाथ बिथाङा आरो बेखौ एबसु NDBजों बिथाङा सावरायबावनानै फाइनाल स्टेजाव हरगोन फाइनान्सआव हरगोन आरो बेनि उनाव मार्टियार परियाला 5 लाख थाखा 628 मोनग्रोगोन बेनि उनाव रिमेनिं जिखिनि दङ बे मेटारखौ लानानै गभर्नमेन्टआ फल' आप खालामगोन होननानै जोंनो खोथा होदों जेलाव थानाय NDB सेन्ट्रेल जेलाव थानाय बिथांमोनखौ उदां खालामनायनि बाथ्राखौ जों दाबि दैखांदों NIAनि 60 जन बिथांमोननि केसखौ दिल्लीनिफ्राय स्टेटआव लाबोनायनि खोथाखौ जों दाबि दैखांदों गिबि मन्थ्रिया खोब बिनि सायाव गुरुत्व होनानै जुडिशियेल मेटारब्लाबो गभर्नमेन्टआ माबायदि सल्युसन लाबोनो हायो बिनि थाखाय हम डिपार्टमेन्टजों रायलायनानै NIAजों रायलायनानै बिनि समाधाननि लामा दिहुनगोन होननानै बिथाङा फोरमायबाय भुटाननिफ्राय सा 6 रिसेन्टलि गबाय आरो बे बेलायाव भारत सरकार आसाम सरकार गिबि मन्थ्रि नखर मन्थ्रि प्रधान मन्थ्रिखौ जों धन्यबाद होनांगोन BTR चिफ प्रमद बर' बिथाङाबो बिनि सायाव खामानि मावदों किन्तु नेपालाव सासे दंबावो मैयानि रायलायनायाव नेपालनि मेटारखौबो जिहेतु बिनि जि माने जि भार्डिक्ट होदोंमोन बिनि सायाव माने जि मोनसे टाइम लाइन बियो अलरेडि जोबखासिगोन दा बे जोबखांनायनि उनावनो गाव माने गनायनि लामाया क्लियार जाखाबाय दा बेखौ थेवबो गभर्नमेन्टआ टेकआप खालामगोन बेखौ बुंदों नागालेण्डआव अरुणाचलाव मेघालयआव वेस्ट बेंगलाव जेसेबां केस दङ सामन वारेन्ट जिखिनि फैनाय बे मेटारखौ लानानै मैया चिफ सेक्रेटारिखौ डाइरेक्सन होदों जे बेयाव थानाय केसफोरखौ
माबायदि उइथड्र खालामनो हायो बा माबायदि सलुसन खालामनो हायो बिनि थाखाय खामानि मावनायनि बाथ्राखौ मैया स्पष्टयै रायलायदों 678 लास्ट फेजनि माने जायफोर ट्रेन केडार जायफोर माने सिनियर मोस्ट केडार लिडार बिथांमोननि रिहेबिलिटेशना फाइनान्सआव दङ अलरेडि एप्रुभेल जाबाय डिसेम्बरनि सिगां बिथांमोना 4 लाख थाखाखौ मोनगोन होननानै मैया सीएमआ क्लियारलि जोंनो बुंबाय आद्रा थानाय जिखिनि जेंना जेंसि दङ बे जेंना जेंसिखौ समाधाननि थाखाय गिबि मन्थ्रिया गावनो दायित्व लादों आरो गोख्रैनो रायलायफिनगोन होननानै खोथा होदों मैयानि रायलायनाया माने जथेस्थ गुरुत्वपूर्ण आरो जथेस्थ फ्रुइटफुल होननानै जोङो बुंनो हायो माखासे टेक्निकेल मेटार दङ बे मेटारफोरखौ पलिटिकेल लेभेलाव रिजल्भ खालामनांगोन आरो गावबो बेखौ खोथाखौ स्पष्ट बुंदों दा रन्जन दैमारि आरो जर्ज बर' अजय बसुमतारी खरगेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ बख'नांगौनि बेलायाव एबसुनिफ्राय सा 6 रन्जन दैमारि मानगोनां बिथांजों लोगोसे स्पेसियेलि जोङो लिस्ट साबमिट खालामदों जेराव 15 बोसोर 13 बोसोर 14 बोसोर बिथांमोना अलरेडि जेलाव दङ लाइफ इमप्रिजनमेन्ट होदों एनआईए कर्टआव गोदान ट्रायल जाबाय थानायखौ बन्द खालामनो थाखाय जोङो होदों दा बेखायनो गिबि मन्थ्रिया एबसुजों सावरायखांनायनि उनाव एनडिएफबि बिथांमोनखौबो लेंहरदों बिथांमोनजोंबो सावरायदों आरो बे रायलायनायाव गिबि मन्थ्रिया जोंखौबो थानो होदों एखेलोगो जोङो जयेन्टलि जिहेतु एकर्ड मेटार जोङो जयेन्टलि गिबि मन्थ्रिखौ प्रेसार खालामदों मिजिंथियो जे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया फैबाय थानाय डिसेम्बर दाननि गेजेराव प्राय जोङो फोजोबहैनो थाखाय जोङो नाजादों आरो डेभेलपमेन्टेल पेकेज इन्स्टिटिउसनेल जिखिनि मेटार गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट बिटिआर काउन्सिल आसाम सरकार आरो भारत सरकार बे एप्रुभेल होनांगौ डिपिआर बानायनांगौ कनसालटेन्सि खालामनांगौ डनार मिनिस्ट्रिनो हरनांगौ मिनिस्ट्रि अफ इडुकेसननो हरनांगौ स्टेट गभर्नमेन्टनो हरनांगौ बे खामानिया गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट सोलिगासिनो आरो बे गभर्नमेन्टनि पार्ट दा बेखायनो जों सानो जे एकर्डनि जिखिनि मेटारफोर दङ जोंनि काउन्सिलखौ मोर अट'नमि मोर पावार एन्ड फांसन मोर क्षमता गोनां खालामनांगौनि थाखाय नै विन्टार सेसननि जि पार्लियामेन्ट बे पार्लियामेन्टआव 125 एमेन्डमेन्ट कन्स्टिटिउसन जि एमेन्डमेन्ट आर्टिकल 280 फाइनेन्स कमिसन दानाय आदार रिलेटेड मेटार बेखौ पास खालामनाया जोंनि मेन थांखि आरो बे पास जायोबा बिटिआर काउन्सिला पुर्नांग पर्यायनि मर्यादाखौ मोनगोन बेखौ लानानै जों खामानि मावगासिनो गोजोन्थों